बेजों बहुत उपकार जादों। साधारन बेखौथ' मानसियानो बानायदों, नाथाय इसोरनि गोहोआ फोथायोब्ला मोननो हायो। जोंनि बाथौ धोरोमनि जि लकेट, बे लकेटनि सोमोन्दै जों एसे मोनथिनानै जों बुजिनानै लानोसै। बे समाव जोङो बे मेसेजखौ होनो नागिरदों। नुनायाव साधारन बेखौथ' मानसियानो बानायदों, नाथाय इसोरनि गोहोआ फोथायोब्ला मोननो हायो। जायहा फोथायनाय दं बेहा मोननो हादों। हारसा रावाव फंसे दङ, मानिले धान नामानले पातान। जोंबो नै बे लकेटखौ उदालगुरि जिल्लाया बानायनाय बे लकेटखौ जोङो न'खर न'खर हायाब्लाबो जाय फोथायदों बे लादों। आरो लानायनि थांखिया जाहैबाय जोङो तामा एबा मुद्रा एबा जोंनि गहेना सना रुफा बेखौ दैयाव सोमनानै सान्थि बानायो। साफ्रोमनिबो न'खराव सना गहेना तामा मोननो हाया, मुद्रा मोननो हाया। सोरनिबा न'आव थाइसेबो फैसा गैया, नाथाय बे लकेटखौ जोङो प्रटिक हिसाबै, बाथौआरि हिसाबै बियो मा खामानियाव होयो, रोङोब्ला बिराद खामानि होयो। मोनसेया जाहैबाय गथ' गथायफ्रा बागदावनाय आरो खेथ्र हाबनाय एबा माने मोजां गाज्रि किसुमानफ्रा सिमांखौ लानानै माने बायदि बायदि बुङो। बिनि सोमोन्दै लानानै जोङो गामियाव हाबनानै बुंदों। बिश्वनाथ सारिआलिनि साहा ओनसोलाव जों हाबनानै बुंफैदों बे लकेटखौ गानोब्ला मोननैसो फोरमान दं। आं बाथौआरि होनना मोनसे फोरमान, आइडेन्टि, प्रटिक। आरो मोनसे जाहैबाय बेखौ दै सान्थि बानायनायाव सोमब्रनानै बेनि दै गोथारखौ जों बाहायोब्ला मोजां खामानि फैयो। थिग बिदि हिसाबै जोङो फोसावदों आरो लादोंबो। आरो दा बिनायखाय जों फैदों खाथियाव होफैनो। गोजोन्थों। बिथाङा जोबोद मोजां बेखेवनानै होबाय। आंजों लोगोआव दङ जोंहा साइकेलजों फैदों दिउरि आफा बेलस्रि नामा, हग्राजुलिनिफ्राय बिथाङा ढेकियाजुलिनिफ्राय साइकेलजों माने आप डाउन खालायो आरोना। आफानिसिम खुलुमनायखौ जासिबाय। दा बे समाव जोङो मिन्थिनानै लानोसै जोंनि बाथौ धोरोमनि सिनायथि नैबे लकेटनि जि गोथौ माखासे गुनफोरखौ जोङो बिथांनिफ्राय सोंनानै आरो बुजिनानै मोनथिनानै लानोसै। फैदो। रकेटआवथ' मानो बानायदों होनबा बे रकेटखौ बे रकेटआ गोदोनिफ्रायनो बानायबाबो बबेबा समनि रकेटआ आलदा आरो बबेबा समनि रकेटआ आलदा फैयो। जायगा खालामब्लाबो जायगाखौ जेनेबा दा बेफोराव स्टाम्प बुदों बाथौनि, बहाय बुवाबाला दस्रायावबो बुयो। आरो बेलेग बेलेग बुस्थुखौ खालायो, फिरफिला नाना रोखोम बुस्थुखौ खालायो। खिन्थु बिनिफ्राय जोंनो दाहाय गथ' गथाय लानानै गोनांसिनखौ रकेटखौ मोनदों। रकेटखौ मोनदों, हय नङा प्रमान नङा, प्रमान मोननानै नुनानै होनानैबो मोनबोबाय। आरो दा नांगौ जायगायाव बिहरगासिनो। नै दाबो सिथ्रायाव दहायसो जोंहा बिहामजोफ्रानो दं। बेखौ लाबोनांगौ नोङो, ओमफ्राय बे न'खरखौ सोमजायलांनांगौ आरो आर'ज लेखा लाबोनांगौ होननानै फन बुहरदों दहाय। होमबा आं बिनिफ्राय थांग्रोदिनि होनहरबाय आङो। बेनिफ्राय बे रकेटखौ आं बन्द खालामबायमोन। बेनिफ्राय बियो बुंहरनायलाय र' होमब्ला रकेटखौ आं थांनि गुदियाव थांनानै रकेटआ दंना गैया बोले आफा रकेटआ दङ, खिन्थु आं बेखौ जोंनाव मन्दिर सोगासिनो दं, आं बेखौ लानोनो ओंखारदों। बेजों बहुद उपकार जादों। जोंनियाव माबायावबो जागासिनोबो दं आरो बिहरगासिनोबो दं। प्रत्येक मन्दिराव बेखौ राननानै होगासिनो दं। दा आङो लानो ओंखारदों होनबाय। अब्ला नों आंनो बे रकेटखौ बुरजा नङा 12खान साननानै हरग्रोदों। सिन्था खालामनाङा, 12खान हरग्रोनो आङो होननानै लां होननानै 12खान साननानै हरदों। बेनिफ्राय बे रकेटजों दाथ' नोंनो बा नोंसोरनो बुंखाबायानो आं
बाथौ मा खालामनांगौ लिरस्रां हुस्रां खालामनानै दैखौ गोथार खालायनानै धुप खाथि सावनानै बा बाहाय आलारि बाथि लागायनानै बास हान्थु खरायनानै आफाखौ गाबज्रिनानै मा बुंनांगौ आरो सोरनिहय न'खरफ्राव सोरबा उन्दैयानो जादों बा गेदेरानो जादों बिनि नामै रायसननानै हो बेनिफ्राय बे दै गोथारखौ दौ आरो बे दै गोथारखौ दौनानै ओमफ्राय गथ'फोरब्ला बागदावनायबाबो खारगोन जिखुनुआनो खारगोन बेनिफ्राय हरावबो बेखौ खर'सायाव लानानै उन्दुनो हागोन मा नुयो खर'सायाव लानानै उन्दुनो हागोन आपातत' आङो आफा बिसिमखौनो बुंनानै आं फोजोबथ'नानै दोनदों गोजोन्थों बे समाव जोंहा देउरि आफाया नैबे लकेटनि सोमोन्दै लकेटनि माखासे गुनफोरखौ बिथाङा फोरमायथिनानै होबाय थ' गोबां ओंथि दङ गोथौ आरो गुन दङ बिनि सोमोन्दै बिथाङा फोरमायबाय जोबनायाव बिथांनिसिम खुलुमनायजों लोगोसे रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय गोजोन्थों